अशोक गयारी आं दा बर्तमान इलेक्शननि माने देबोरगाव समस्तिनि बुद्धदेब मुसाहारिनि इउपिपिएल दलनि आङो देबोरगाव कन्स्टिटुएन्सिनि आंनि इनचार्ज आरो लोगोसे आंहा बिबान दङ जिल्ला इउथ कमिटिनि इउपिपिएलनि आङो अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा जोङो इलेक्शना गोबां बेबायदि महित जागासिनो थांनाय जोंहा COVID-19नि थाखाय माखासे जोंहा बेबायदिनो इलेक्शना 4 तारिख एप्रिलाव जानो गोनां दंमोन बियो पस्टपन अलरेडि जानानै थांबाय। दा बेखौ लानानैनो दिनैसिमबो जोंनि गेजेराव जोङो जिबायदि माने इलेक्शननि माखासे दौफोरखौ लानानै जोङो गाव गावनि खामानि मावनायाव जों मुखुब दङ। थिग बेबायदिनो आंबो मैया हरनि 11:30सोआव मोनसे मिटिं खालामनानै आं न'आव फैबाय थादोंमोन आरो न'आव फैनायनि उनाव आङो 12टासोआव न'आव सफैदों। न'आव सफैखांनायनि उनाव आङो जेब्ला एसे मेंनानै रेस्ट लायो बै समाव एसे अखाबो हाबाय थादोंमोन। बे अखा हाबाय थानाय सुजुगखौ बिथांमोना लानानै सुबिदाखौ लानानै दिनै मा होनदों बिपिएफनि माखासे गाज्रि नोजोरजों नायग्रा बेक्तिफ्रा फैनानै माने आंखौ आक्रमन खालामनो बिथांमोना फैदोंमोन। बिथांमोना आंखौ आक्रमन खालामनो फैनायाव बिथांमोना मोनैनि जाहोनाव बिथांमोना आंनि गारिखौ आं जि लांगोनायाव दोनदोंमोन बे लांगोनायाव दोननाय गारिखौ बिथांमोना अन्थाइजों फुरा बुफायनानै गालाङो बेक साइडनि माबाखौ ग्लासखौ। स' ओंखायनो आं खावलायदों आं दा अनुरोध खालामनो लुगैदों जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै 17 बोसोराव जिबायदि दुर्निति खामानि मावबोबाय दिनै बिथाङा मा होनदों दिनै बे समस्तियाव गाव जेनगोनखौ बे सियर खाथां बे मिन्थिबाय। दा बे अबस्थाखौ नायनानै बिथाङा बेबायदिनो गोबां गावनि मानसिफोरखौ बेलाफोरखौ बिथांमोना बेबायदिनो जोंखौ आक्रमन खालामनो थाखाय बिथांमोना माखासे गुन्दा बाहिनी फिनानै दोनदों। दा ओंखायनो आं खावलायदों रिकुवेस्ट खालामदों दिनै आङो मा होनो डिसि आरो एसपि खौ आङो दिनै क'क्राझारनि एसपि आरो डिसि खौ आङो अनुरोध खालामदों जे बिथांमोना इमिडियेटलि एक्सन लानांगौ। जाय बेक्तिफ्रा आंनि गारिखौ बुख्रुबनानै गालांबाय अर्थात आंखौ आक्रमन खालामनो होननानै बिथांमोना फैदोंमोन बिथांमोनखौ इमिडियेटलि सिनायनानै बिथांमोनखौ इमिडियेटलि माने नेसेसारि एक्सन लानांगौ आरो बिथांमोनखौ थाबैनो मा होनदों जेलाव फाथायनांगौ आरो दिनैनि बे जि दुर्निति जिबायदि अयथासार बिथांमोना दिनै सासन सालायबाय थादों बे सासन खालामनायखौ दिनैनि दिनाव बिथांमोना फोजोबनांगौ। आरो दिनै आङो खावलायदों इनचार्ज जानानै देबोरगाव समस्तिनि इनचार्ज जानानै आं बेबायदि बाथ्रा आं बुंनो सानाखैमोन नाथाय आंनि न'खराव आंखौ बेबायदि आक्रमन खालामगोन होननानै आं सानाखैमोन। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो आंखौ फल' खालामबाय थादों बिथांमोना आंनि गारिखौबो फल' खालामबाय थादों। दा बेबायदिनो बिथांमोना मैयानि हराव सुजुग लानानै बिथांमोना बे घटनाखौ खालामनानै गालांदों। ओंखायनो आं खावलायदों दिनै बे इउपिपिएलआ दिनै मोनसे मा होनदों बिटिसिआव सरकार दानो फैनाया खाथां जानानै फैबाय। दा बेखौ नुनानै बिथांमोननि दिनै गोबां माने बिपिएफनि माखासे नेताफोरा मा होनदों दिनै देबोरगावखौ बिथांमोना इम्परटेन्ट लाखिदों जाहाथे हाग्रामा महिलारिनि मान सन्मानखौ बासायनो थाखाय। नाथाय आं सानो दिनै हाग्रामा महिलारिनि समस्तियाव हाग्रामा महिलारि सारा जेननाया जे खाथां बियो 100% दिनैनि दिनाव जानानै फैदों। मानो होनब्ला जों दिनै गोबां मानसिफोरजों दिनै गोबां मानसिफोरनि जों अननाय अनसायनायखौ जों मोननो थांदों। दा ओंखायनो आं खावलायदों जे दिनै जिखिनि घटना जाबाय बे घटनानि सायाव माने थाबैनो पुलिस प्रशासना फैनानै मा होनदों नायसंनांगौ आरो नायबिजिरनांगौ सोर बेक्तिया बे घटनाजों मा होनदों सोमोन्दो दं आरो बे बेक्तिफोरखौ थाबैनो हमनानै मा होनदों जेलाव लांनांगौ होननानै आङो दाबि खालामो।